खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ दा पया गोबावनो इन्ट्र मारिदो आं बावगारदोंलाय माने आंनि पुराना भिडिअफोरखौ नायनानैसो बाङाय गोसोखांफिनदों आङो पया गोबावनो इन्ट्र मारिदो मा बुंनो आरो आं दोङो नै जोंनियाव आनसलिकआव आरोना बरमा जायगायाथ' पया हिट जाना दं नै केमेरा क्वालिटिया बाङाय मोजां जाबोनाय मा जायगाखौ पया नुगोन माने गोथां पया जाना दं अखा गोलैनायदो बिफांनि बिलाइफोरा गोदान खिलिदो आरोना नै नायनो हागोन जोमैयाबो बिदि जादो नै खिदों खासे मा बुंनो सानो नोंथाङा बैसागु बोथोरनि बिलाइफोरा गोरलै बारदो आरोना दा नोंसोरनिथि बोरै बारदो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय दा बहुत गोबावनि उनाव भ्लग बानायदों नोंथाङा मा बुंनो सानो दा बहुत गोबावनि उनाव दिनैसो आंबो भ्लग बानायनाय नुदो इखो ओंखायनो सापर्ट होबावलायदो 1K खौ थाबैनो खालामना हो ओमफ्राय बाकी इखिनियानो बैसागुआव सोरबा मोसानो गोसो दंबा फैबानो जाबाय इनो बाथ्राया इनो माने जोंनिया थांनाय बोसोरबो जाय आंनि पुराना साबसक्राइबार बिथांमोना मिथिखागौ आरोना जोंनिया इयाव प्रग्राम जायो बैसागुनि जोंनिया एबार बैसागुनि 6 तारिख ओमफ्राय एप्रिलनि 20 इयाव जागोन आरोना जोंनिया नैयाव बरमा दखरा एबसुनि सिथ्लायाव जागोन 20 तारिखआव एप्रिलनि 20 ओमफ्राय जों दा इनिनो मोनफा मोननै खामानि मावगासिनो आरोना माने बहुत गोबाव जाबायमोन ओमफ्राय बैसागुआव डाइरेक्ट भ्लग लाबोखाबा नोंथांमोना नायनाय नङा आं इखौ मिथिगौ इनके एडभान्स मोनसे लाबोग्रोबाय आङो दा इखौ नायना गोसोखौ बाङाय गुदुं खालामना लादो इखै प्रेक्टिस सोलिगासिनो इनो ओरैनो बैसागोनि प्रग्रामनि थाखाय मोसानाय सिखायनायाथ' दा सानाव जाया दा 12:30 बाजिबाय टाइमा बैसागोनि इयो प्रग्रामनि थाखाय मोसानाया दा सानाव सिखाया दायो बेलासे 3टानिफ्राय सिखायगोन आं देखायगोन नोंथांमोननो दायो कम्पिटिसननि थाखाय सिखायबाय दोङो दा नायबानो जाबाय नोंथांमोना आं खोनसिगोन पया गोबाव न' बानायदों ना ओमफ्राय मानसिफ्रा नायसिनखाय लाजिखागौमोन आङो इनो नों फंनैसो बखेबानो बुहुद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ सिडिअ बानायाखै माने मा बुंनो गोसोआनो गैयामोन इफोराव एख' माने भिडिअ सिडिअ बानायनाय जायाखै बर'बाव थांनाय जायाखै न'आवनो थायो माबा माबि मावो मा बुंनो आरो माने दा बैसागो बोथोर नायनो थाखाय बाङाय बार नांखांलायबाय नै गोसोआव ओमफ्राय बार नांनानै दा बैसागोनि मोननैसो फैलायसिगोन ओमफ्राय गोसोआ डाउन जालायबा आरो गैलालाय बिदि आरोना आंनि अबस्थाया माने ओरैनो गोदाव सोराव मोनबासो बानायनो फैयो आंना दा दिनै प्रेक्टिस सोलिबाय दङ इनो इयाव नैखि आरो नै गथ'फोरा खालि मबाइल मा बुंनो आरो गेम गेलेनो देनां नोङो देनां फिसाजोखौ माबोरै बुंगोन मबाइल थुनाङा नानि दसे दोनथ'ना जोङो इखौ मावनानै फैनायखायनो जों बुजायगोन दा नै गावसोरो गेमावनो बेस्थ' इनो बिसोरो देनां फिसाजोफोरखौ माबोरै गियान होगोन माने मबाइल थुनो नाङा जुगानो सोलायलांबाय दानि जुगाव मा मिथिगोना गथ'फोरा उन्दैफोरा जन्म जानायनि उनावनो हौवासाफोरा गेमाव थाङो हिन्जावसाफोरा रिल्सआव थाङो दुनियानो सोलायलांबाय माने मा बुंनो इयाव खाम दामनाय सिफुं सुनाय फोरोंगासिनो आरोना 23 मार्चनिफ्राय सिखायदोंमोन आरोना ओमफ्राय दा इयाव खाम दामनायफोरा सब गोदान गोजा इयाव ओमफ्राय मोसाग्राफोराबो गोदानबो दोङो पुरानबो दोङो जों आरो नायग्रा जों आखाइ खबग्रा मोसाग्राल' दामग्राल' थाबा जायाना आखाइ खबग्रा थारनांगोन जों आखाइ खबबाय मा बुंनो नोंथांमोना फैबानो जाबाय 20आव जाय बरमानि खाथि खालानि मानसिफोर नोंथांमोना फैबानो जाबाय जावजा मोसानायबो दं कम्पिटिसन माबा माबि दोंसै आरोना आंबो प्रग्राम बिलाइखौ बारा मोजां नायाखै खिन्थु दोङो फैबानो जाबाय नोंथांमोनाबो नै मा बुंनो सानो बुंनाय फंनैसो नोंथांमोनाबो एसे नायफैबानो जाबाय मोसानायखौ जोंनि मोसानायखौ इयो माने इदि भिडिअफोराव नुजानो लाजियो आरोना इयो खालि रिल्सल' बानायनो रोंगोयो गामसा आर'नाइ गाननानै रिल्सल' बानायनो रोंगोयो बाखि बेफोर भ्लग सकफोराव ओंखारनो बायो आंनिया गगा मोनना माथा बाङाय बोरैबा जाना दोङो ओमफ्राय दा आरो स्प्राइट लोंना बावबाय आङो गथ'फोरनो फैदोंमोन इखौ लोंना बावबाय दा आरो गन्थङा फारसे बन्द' जाना थाबाय मा बुंनो आरो गोदोरफोरानो बुजियाबा गथ'फोराथ' लोंनो गाबखागोन दा फैसानो जों दा आंनिया देहायानो अबस्था गैथारा थेवबो आं थान्दा लोंनानै देहाखौ नस्थ' खालामना लाबावदों दा जों बोरै गथ'फोरखौ बुजायनो लोंनो नाङा थान्दा हामा गगा मोनगोन जोंनो जुदि मानियाबा दा इनो आरोना उनाव बैसागोनि मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आङो मागिनो थांनायनिफ्राय लानानै जोंनिया कम्पिटिसन दङ सिकियाव बेयाव थांनायनिफ्राय लानानै ओमफ्राय बेयाव प्रग्रामनिफ्राय लानानै सब माने बैसागोनि पया हिदिट बानायनो नाजागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नोंसोरबो थागोन नोंसोर खानैयाबो इसोरखौ आंनि केमेरामेन पार्सनेल फैबानो जाबाय गासिबो